दिनै आंते कायसा कक सावनो दिल्लीयाव थांलायमानि जरावो दिल्ली थांलायमानि जरावो साबो ब जागावो सिदिरक सि दायतलांलायनो सिदिरक जोंहा कखनो सायना बोले हा गोबां मा नेतारक सिदि दायतलां थां उट्रेनो मीडिया पर्सन तिब्रासा मीडिया पर्सन रकनो बुनानि तकनानि हिलायख्या वालाय लेख्या सुगलाय लेख्या आ बरक न्यूज खायनानि बगे आनो फटो रक रहबायख्या आनि एरियानि नेतारकनि आ माना खायु आजराव आ मीडिया पर्सन रक साव दारा बुबाग्रा बायदिनि मोखां सिमि नायजों सिरिंगत नंगौ ताम खायनाय सादि बरनो बुजगौ आं खबरदार तारि खुदि बुबाग्रानि मोखां खामानो आंआबो माना खायमानि आनि चाया दां खाना दल बायना किरिजागोन आं साकना बोले दिनै आं मुङै प्रेस मिट खालायलायो हामिया हामिया नै चाया चाया बहाय परदुस देवरनो एकदम थांपानो कुनंगिया नै बरबिनि लगी जॉइनिं खालायरेमा बो फैक्सी नै के फैक्सी के आंनास नांगिया के तांगिया नि ग्लोगासो के पर्सनल अटैक खालायलेखेबा ताम बगै दिनै आंते कायसा कक सावनो दिल्लीयाव थांलायमानि जरावो दिल्ली थांलायमानि जरावो साबो ब जागावो सिदिरक सि दायतलांलायनो सिदिरक जोंहा कखनो सायना बोले हा गोबां मा नेतारक सिदि दायतलां थां उट्रेनो मीडिया पर्सन तिब्रासा मीडिया पर्सन रकनो बुनानि तकनानि हिलायख्या वालाय लेख्या सुगलाय लेख्या आ बरक न्यूज खायनानि बगे आनो फटो रक रहबायख्या आनि एरियानि नेतारकनि आ माना खायु आजराव आ मीडिया पर्सन रक साव दारा बुबाग्रा बायदिनि मोखां सिमि नायजों सिरिंगत नंगौ ताम खायनाय सादि बरनो बुजगौ आं खबरदार तारि खुदि बुबाग्रानि मोखां खामानो आंआबो माना खायमानि आनि चाया दां खाना दल बायना किरिजागोन आं साकना बोले दिनै आं मुङै प्रेस मिट खालायलायो हामिया हामिया नै चाया चाया बहाय परदुस देवरनो एकदम थांपानो कुनंगिया नै बरबिनि लगी जॉइनिं खालायरेमा बो फैक्सी नै के फैक्सी के आंनास नांगिया के तांगिया नि ग्लोगासो के पर्सनल अटैक खालायलेखेबा ताम बगै दिनै आंते कायसा कक सावनो दिल्लीयाव थांलायमानि जरावो दिल्ली थांलायमानि जरावो साबो ब जागावो सिदिरक सि दायतलांलायनो सिदिरक जोंहा कखनो सायना बोले हा गोबां मा नेतारक सिदि दायतलां थां उट्रेनो मीडिया पर्सन तिब्रासा मीडिया पर्सन रकनो बुनानि तकनानि हिलायख्या वालाय लेख्या सुगलाय लेख्या आ बरक न्यूज खायनानि बगे आनो फटो रक रहबायख्या आनि एरियानि नेतारकनि आ माना खायु आजराव आ मीडिया पर्सन रक साव दारा बुबाग्रा बायदिनि मोखां सिमि नायजों सिरिंगत नंगौ ताम खायनाय सादि बरनो बुजगौ आं खबरदार तारि खुदि बुबाग्रानि मोखां खामानो आंआबो माना खायमानि आनि चाया दां खाना दल बायना किरिजागोन आं साकना बोले दिनै आं मुङै प्रेस मिट खालायलायो हामिया हामिया नै चाया चाया बहाय परदुस देवरनो एकदम थांपानो कुनंगिया नै बरबिनि लगी जॉइनिं खालायरेमा बो फैक्सी नै के फैक्सी के आंनास नांगिया के तांगिया नि ग्लोगासो के पर्सनल अटैक खालायलेखेबा ताम बगै